लोगोफोर नोंथांमोना पलिटिक्सनि भिडिअ बहुत नुबाय नाथाय नोंथांमोना दिनै साइन्टिफिक भिडिअ लानानै फैदों आरो बे साइन्सनि भिडिअआव नोंथांमोना ओरैबायदि मोनसे गोमोथाव इनफरमेशन मोनगोन आरो बे इनफरमेशना जायफोरा साइन्स मोजां मोनो रिसार्च मोजां मोनो बिथांमोननि थाखायथ' मोनसे शकिं जागोन आरो बे शकिंआ साधारन शकिं नङा नोंथांमोना बयबो मिथिगौ जों जिउआरिफोरा गुबुन गुबुन जिबखौ जानानै थांना थायो आरो मेक्सिमाम लाइफाङानो जेनेरेलि गोथां लाइफांफोरा मा खालामो गावनि आदारखौ गाव बानायनानै लायो बारनिफ्राय कार्बन डाइअक्साइड लायो साननि सोरांनि थानायाव क्ल'र'फिलनि हेफाजाबै हा सिंनिफ्राय बा बबेबा दैनिफ्राय दै थानाय जायगानिफ्राय दैखौ सोबना लानानै बैखौ फट'सिन्थेसिस खालामनानै सोरां बिजिरख' दानाय खालामनानै गावनि आदारखौ गाव बानायनानै लायो सुगारखौ गावनो बानायनानै लायो आरो बै लाइफांनि देहाखौ जों जिउआरिफोरा जायो आरो बै जिउआरिफोरखौ गुबुन जिउआरिफोरा जायो थामहिनबा जों गावनि आदारखौ गाव बानायनानै लानो हाया लाइफांनि सायाव सोमखोर लाइफांनि सायाव बा गुबुन जिबनि सायाव सोनारनांगौ जायो बेखौ नोंथांमोना उन्दैनिफ्रायनो मिथिबोदों नाथाय जों बयबो मिथिगौ लाइफाङा बेबायदि मानो खालामनो हायो लाइफाङा बेबायदि खालामनो हानायनि जाहोना जाबाय लाइफांनियाव क्ल'र'प्लास्ट नामनि मोनसे प्लास्टिड थायो बर'आव बेखौ जिबख्रि आंगो सेरेब होनना बुङो सेल अर्गेनेल होनना बुङो माने जिबख्रिफोराव माखासे सेल अर्गेनेल्स थायो जिबख्रि आंगो सेरेबफोर थायो जिबख्रिनि सिङावनो फिसा फिसा माखासे फेक्टरि थायो बै फेक्टरिफोरनि खामानिया गावबा गावनि खामानि सोरबा आदार बानायो सोरबा हां लायो स' निजा निजा खामानि सोरबा जिउसा फोजोबस्राङो सोरबा माने बै बानायनाय मुवाफोरखौ बबेजों बोरै दोनथुमनांगौ बेखौ थि खालामो स' गावबा गावनि जि खामानि बेखौ मावफुङो आरो बैफोरखौ होनना बुङो सेल अर्गेनेल्स आरो बेबायदिनो निउक्लियासबो थायो जेरै राइबोसोमा प्रटिन बानायो माइटोकन्ड्रिया बेबायदिनो हां लानाय खामानिखौ बाहायो प्रटिन बानायो स' माइटोकन्ड्रियाबो आरो बेबायदि आजायनाय समाव नांगौ बायदि डिएनए जगायो माइटोकन्ड्रिया सासे खुदिया जोनोम जानाय समाव जायखौ गोनांथि जायो स' बेबायदि गुबुन गुबुन बाहागोआ गुबुन गुबुन खामानि मावफुङो आरो बेबायदि बिथिङाव लाइफां आरो जिउआरिनि गेजेराव मोनसे स्पेसियेल डिफारेन्स दङ बे डिफारेन्सआ जाबाय लाइफांनि जिबख्रियाव प्लास्टिड नामनि मोनसे सेल अर्गेनेल थायो प्लास्टिक नङा लोगोफोर प्लास्टिड लास्टआव डी दं प्लास्टिड आरो बै प्लास्टिडआ गोबां रोखोमनि दङ आरो बिनि मादाव क्ल'र'प्लास्टआबो मोनसे रोखोमनि प्लास्टिड क्ल'र'प्लास्ट जानायनि जाहोना जाबाय नामा क्ल'र'प्लास्ट जानायनि जाहोना जाबाय बैहाय मा थायो गोथां गाबनि मोनसे मुवा थायो क्ल'र'फिल बै क्ल'र'फिल नामनि मुवा थानाय जि जिबख्रि आंगो सेरेब जाय प्लास्टिडनिनो मोनसे बाहागो बेखौ बुङो क्ल'र'प्लास्ट स' क्ल'र'प्लास्टआ लाइफांनियाव थायो जिउआरिनियाव थाया रावबो जिउआरिनियाव दिनैसिम क्ल'र'प्लास्ट गैया बेनिखायनो जों मा गावनि आदारखौ गाव बानायनानै लानो हाया प्लास्टिड थानायखायनो लाइफाङा गावनि आदारखौ गाव गोनां मुवाखौ बानायनानै लानो हायो मिथिंगानिफ्राय र' मेटेरियल्सफोरखौ लानानै बेनिफ्राय ग्लुक'ज बानायगोन सुगार बानायगोन आरो बेनिफ्रायनो प्रटिन गुबुन गुबुन मुवानि जोनोम जागोन भिटामिन बायदिसिना मुवानि जोनोम जागोन बेबायदि जोनोम जालांबाय थायो मोनसे नङा मोनसे आरो बैखौ जों जानानै जोंनि नांगौखौ जों सुफुङो नाथाय जापाननि सासे साइन्टिस्ट बिथाङा सासे प्रफेसर बिथाङा जाबाय इउनिभार्सिटि अफ टकिअनि बिथांनि मुङा जाहैबाय सशिहिरो मात्सुंगा माने 11/6/2024 सोआव बै रिसार्चआ कमप्लिट जादोंमोन मोनसे जार्नेल प्रसिडिं अफ द जापान एकाडेमि सिरिज बी बेबायदि मोनसे नामा एक्जाक्ट नङाबो जानो हागौ नाथाय बेबायदि मोनसे नामनि जार्नेल बै जार्नेलाव बै जि रिसार्च खालामनानै जि रिजाल्ट मोन्दों बेखौ फोसावदों बेवहाय फोसावनाय बादिब्ला मा ओरैबायदि मोनसे साक्सेसफुल जादों जाय साक्सेसखौ थांनाय 50 बोसोराव माखासे गुबुन गुबुन बिगियानगिरिफोरा नाजासेयावबो मा फेलें जाबोदोंमोन नाथाय बेयो हरखाब साक्सेसफुल जानायनि बाथ्रा बुंदों बिथाङा बाथ्राया ओरैबायदि मोनसे पिक्सार नोंथांमोना स्क्रिनाव नुदों बे पिक्सारा बबेखानि 11/6/2024 खालि लानाय नाथाय बेखौ जार्नेलाव फोसावाखैमोन हरखाब बेखौ जार्नेलाव फोसावदों बेनि जि रिजाल्ट बै रिजाल्टआ बेसेबां फिथाइ गोनां जागोन बा बेसेबां साक्सेसफुल बेखौथ' जों दाबो बुंनो हाया नाथाय बिथाङा बुंनाय बादिब्ला मा जे एनिमेल सेल गासैबो जों जिउआरि जेरै मानसि मोसौ बोरमा बेसोर जोंखौ मा होनना बुङो जिउआरि होनना बुङो आरो बाखि जि लाइफां दङ लाइफां आरो जिउआरिनि गेजेराव मोनसे बेसिक डिफारेन्सनि मादाव मोनसेया जाहैबाय मा प्लास्टिड क्ल'र'प्लास्ट बा जायखिजाया प्लास्टिड स' क्ल'र'प्लास्ट जोंनि देहायाव मोननाय जाया नाथाय लाइफांनियाव क्ल'र'प्लास्ट मोननाय जायो सोमखोर लाइफांनियाव बबेखानि खायसे खायसे लाइफांनियाव क्ल'र'प्लास्ट थाया जेरै मैखुननियाव थायाबो जानो हागौ
स' जियानो जाया मानो बै क्ल'र'प्लास्टखौ जिउआरिनि जिबख्रियाव मोनैखायनो जों दिनैसिम मा खालामनो हाया गावनि आदारखौ गाव बानायनानै लानो हाया जों कार्बन डाइ अक्साइडखौ हां लानो हाया जों साननि सोरांखौ डाइरेक्ट इउज खालामनो हाया नाथाय जुदि बै क्ल'र'प्लास्ट जुदि जोंनि जिबख्रियाव थानायमोनब्ला जोंबो कार्बन डाइ अक्साइडखौ हां लानो हागौमोन जोंबो साननि सोरांखौ एबजर्ब खालामनानै बेखौ फट'सिन्थेसिस खालामनायाव इउज खालामनो हागौमोन आरो बिगियानगिरि बिथांमोना सासे हिर' मात्सुंगा बिथांनि टीमा बेखौनो मावफुंदों जे एनिमेल सेलाव मा खालामदों क्ल'र'प्लास्टखौ इमप्लेन्ट खालामनानै बबेखानि इमप्लेन्ट खालामाखै इमप्लेन्ट खालामनोथ' गोदो गोदायनिफ्राय नाजाबोदों नाथाय फेलें जानानै उननि समफोराव बिगियानगिरिफ्रा बेखौ नागारबायमोन बेनि रिसार्चखौ नाथाय बिथांमोना मा खालामदों इमप्लेन्ट खालामाखै माने बाध्यतायै बेवहाय प्लास्टिकखौ सोआखै क्ल'र'प्लास्टखौ सोआखै मा खालामदों जाय जिबनि जिबख्रियाव जाय जिउआरिनि जिबख्रियाव बेखौ माने सोनानै बे खामानिखौ मावफुंदों बेखौ मा गावखौनो जानो होदों इनजेस्ट खालामनो होदों माने गावखौनो जानो होदों आरो बेबायदि बिथिङाव जायखौ जोङो मोनसे लैथोनि स्लाग माने सी स्लाग होननानै बुङो बिनि मुङा जाहैबाय लिफ सिप होनना बुंदों बेखौ लिफ सिप नामनि मोनसे स्लाग सी स्लाग बेयो बे स्लागा मा एलगिनि सायाव थांनानै थायो माने एलगिखौ जानानै थांनानै थायो बे स्लागा स' एलगिखौ जानायाव एलगियाथ' लाइफां जाहैबाय नङा होमबा एलगिया गोथां कालार बेवहाय मा दं क्ल'र'प्लास्ट दङ बै एलगिखौ जानाय समाव खायसे एलगिनि क्ल'र'प्लास्टफोरा मा जायो जिबख्रिनि सिङाव हाबलाङो बै स्लागनि आरो जिबख्रिनि सिङाव हाबलांनानै बिसोर मा खालामनो हायो फट'सिन्थेसिस खालामनो हायो स' बेबायदि केपाबिलिटि दङ सी स्लाग लिफ सिपनि जिबख्रिफोरा स' गिबियावनो बिसोर मा खालामदों बेबायदि ओरैबायदि जिउआरिनि जिबख्रि जाय जिउआरिनि जिबख्रियाव क्ल'र'प्लास्टआ दसे समबाबो बा साननैसोनि थाखायबाबो जेन थांनानै थानो हायो बेबायदि जिबख्रिखौ गिबियाव नागिरदोंमोन बिनि उनाव बेखौ जानो होनानै बेबायदि जिबख्रिनो माने जाहोबाय आरो जाहोखांनानै मा खालामबाय मोनसे लाइटनि बेबस्था खालामनानै एलइडि बा गुबुन गुबुन बेबायदि लाइटनि बेबस्था खालामनानै बिसोरखौ फट'सिन्थेसिस खालामनो होनाय जादोंमोन आरो बेबायदि बिथिङाव गिबि समनि बिगियानगिरिफ्रा रिसार्च खालामनायाव बेखौ मोनदोंमोन जे क्ल'र'प्लास्ट ना बै क्ल'र'प्लास्टखौ जिबख्रिफ्रा मा फरेन मेटेरियल्स होननानै बा भाइरास बेक्टेरिया होननानै मा जानानै फोजोबस्रांदोंमोन नाथाय बिसोरो बै बिगियानगिरिफ्रा ओरैबायदि मोनसे बेबस्था क्रिएट खालामदों बै सी स्लागनि बा बेबायदि जिउआरिफोरनि जिबख्रिया जेन फरेन मेटेरियल बा सुथुर होननानै बेखौ जानानै फोजोबस्राङा जाबायदि लाइसोजोमा फोजोबस्राङो ना बेबायदि फोजोबस्राङा बेनि मोनसे बेबस्था खालामनाय जादोंमोन मेनेजमेन्ट बेबस्था खमसे खम बै क्ल'र'प्लास्टखौ जानायनि साननै सानथामसोहालागै जेन बेखौ डेस्ट्रय खालामनो हाया जिबख्रिया बेखौ मेनेज खालामनाय जादोंमोन बिगियानगिरिफ्रा माबा मोनसे राहायै स' गिबियावनो क्ल'र'प्लास्टखौ कन्ट्रल खालामनाय क्ल'र'प्लास्टनि हाबनायखौ सहायनाय बेबायदि जिबख्रिखौ जिउआरिनि जिबख्रिखौ नागिरग्रोनाय जादोंमोन बिनि उनाव बेखौ जेब्ला इनजेस्ट खालामना होदोंमोन बिनि उनाव जेन माखासे दिनालागै बेखौ जेबो खालामालासिनो दोनो जिबख्रिया बुथारा बा जाया बेबायदि बेबस्थाखौ खालामदोंमोन आरो बेबायदि बेबस्था खालामनानै बिसोरो थारैनो जोबोर मोनसे पजिटिभ रिजाल्टखौ मोननो हादों नाथाय बबेखानि बे मोनसे चेलेन्ज कारन एनिमेल सेला क्ल'र'प्लास्टखौ बेसेबां गोबाव सहायनानै थागोन बेखौ बुंनो हाया दासिम बे चेलेन्जआनो बेयो 100% साक्सेसफुल नङा बेयो माने क्ल'र'प्लास्टआ साननै सानथामसो बेखौ मेनेजथ' खालामना लाखिदों नाथाय बिनि उनावनो फिन जिबख्रिया बेखौ जानानै डेस्ट्रय खालामो लास्टआव स' बेबायदि थासारि दङ नाथाय साक्सेसथ' एसे जादों जाय रिसार्चखौ 1970आव स्टार्ट खालामदोंमोन बिगियानगिरिफोरा नाथाय बै बिगियानगिरिफोरा समजों लोगोसे माखासे जिथाइनि उनाव बेखौ गारदोंमोन बै रिसार्चखौ नाथाय हरखाब बे बिगियानगिरिफोरा बेखौ साक्सेस खालामफिनबाय बेबायदि जों बुंनो हायो बेनि माखासे प्रेक्टिकेल एप्लिकेसन फिउचाराव जागोन नोंथांमोना खिन्थागासिनो दङ माबायदि बेयो जोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन माने फार्स्ट टाइम जिउआरिनि जिबख्रियाव बेबायदि गोथां गाब थानाय मुवाखौ क्ल'र'फिल थानाय मुवाखौ सोना होनानै फट'सिन्थेसिस खालामहोनाया बेनो जाबाय गिबि समनि साक्सेस स' मानसिनि जिबख्रियावबो जुदि बेबायदि जुदि गोथां कालार थानाय मुवाया जुदि फैबा जोंनि कालारा मा जागोन गोथां जागोन आरो जोंनि देहायाबो मा खालामगोन फट'सिन्थेसिस खालामगोन नाथाय बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों मा मात्सुंगा बिथाङा बुंदों जे मानसिनि देहायाव बा मानसिनि जिबख्रियाव बेखौ इमप्लेन्ट खालामनायाथ' जोबोर गोजाननि मोनसे फिउचार गलसो नाथाय बिनि सिगांनो बेखौ माखासे इम्पर्टेन्ट मेडिकेल आरो
बेदर लेबरेटरियाव बेदर बानायनाय बेबायदि इन्डास्ट्रिफोराव बेखौ बाहायजाथाव जागोन बा माखासे बेबायदि बेरामिनि देहाखौ थियै लाखिनाय समाव बे बाहायजाथाव जागोन बेबायदि बिथाङा बुंदों बेखौ आं नोंथांनो खिन्थागासिनो दङ उनाव स' 1917 निफ्राय जागायनानै 2024 मायथाइयाव बेखौ साक्सेस जाबाय बिथांमोना जेनेरेलि जिउआरि जिबख्रिया क्ल'र'प्लास्टखौ सुथुर होननानै सानो लोगोफोर दा बाथ्राया जाहैबाय मा जाहोननि थाखाय क्ल'र'प्लास्टआ जोंनि जिबख्रियाव जिउआरि जिबख्रियाव गोबाव सम थांनानै थाया बेनि मोनसे जाहोना जाबाय टेम्पारेचार दुंथाय जोंनि मानसिनि बा गुबुन गुबुन जिबनि जि नेचारेल जि टेम्पारेचार बुंनो थाङोबा मानसिना जेरै 37 डिग्री सेलसियास बेबायदिनो गुबुन गुबुन जिउआरिफोरनि बेलायाव मा जायो बेयो आरोबाव बांसिनसो जायो बिनिखायनो सि स्लाग बायदि जिबफोरनि बेलायाव बेखौ नायथावना बिसोर मा गुसु बिसोर लैथोआव थायो बिसोरनि देहाया अरायबो गुसु बिनिखायनो बिसोरनि देहायाव क्ल'र'प्लास्टखौ फोथांना लाखिनाया सबसे इजिसिन स' बे जाबाय फार्स्ट मोनसे चेलेन्ज बिनि उनाव बिखौ माने जाहोनानै बिखौ साननै सानथाम मेनेज खालामना लाखिनायाबो मोनसे चेलेन्ज लोगोफोर स' गिबियावथ' बिखौ इनजेस्ट खालामनो होदोंमोन इनजेस्ट खालामनानै बेसेबां समहालागै बिखौ कन्ट्रल खालामनानै मेनेज खालामनानै सहायनानै थानाय बै जिबख्रिया बेखौबो नायनो गोनां जादोंमोन थेवब्लाबो बोरैबा बेखौ साक्सेस बिथांमोना जानो हादों बिनिखायनो बिथांमोना बेखौ थि खालामनो गोनां जादोंमोन जेन क्ल'र'प्लास्टआ जिबख्रिनि साइटोप्लाज्माव हाबहैनायनि उनाव जेन जिबख्रिया बेखौ फोजोबस्राङा बेखौ थि खालामनो गोनां जादोंमोन बेखौ बेबस्था खालामनो गोनां जादोंमोन आरो बिनि उनावसो आसलि साक्सेसखौ नुनो मोन्दोंमोन सिगांनि बिगियानगिरिफ्रा मा खालामदोंमोन बेखौ माने फर्स बाहायनानै बोलोजों मा जिबख्रियाव सोहरनो नाजादोंमोन जायनि जाहोनाव जिबख्रिया बेखौ एक्सेप्ट खालामाखैमोन नाथाय बे बाराव बिथांमोना मा टेकनिक बाहायदों बै क्ल'र'प्लास्टखौ माने गावखौनो जानो होदों जिबख्रिखौ गावखौनो जानो होदों आरो जानो होनानै माने बेखौ बेबायदि साक्सेस जाहोदों सिगांनि बिगियानगिरिफ्रा फर्स बाहायनानै बेखौ सोदोंमोन जिबख्रिनि सिङाव साइटोप्लाज्माव बेनिखायनो जानो हागौ जिबख्रिया बेखौ एक्सेप्ट खालामाखैमोन नाथाय गाव जायोबा गावनि गोसोबादि जुदि जानो होयोबा बेवहाय मा जानो हागौ एक्सेप्टआबो जानो हागौ आरो बेवहायनो साक्सेस जादों बिथांमोना थामहिनबा नोंथांमोना ओरैबायदि सानना लानो हायो जोंनि जिबनि देहायाव थानाय जे इमिउन सिस्टेम बेराम बा फराइन सुथुरखौ होबथानायनि जे सिस्टेम इमिउन सिस्टेम बै इमिउन सिस्टेमखौ मा खालामदोंमोन बायपास खालामदोंमोन बिगियानगिरिफ्रा माखासे ट्रिक्स टेक्टिक्स बाहायनानै आरो बे बायपास खालामनायनि थाखायनो क्ल'र'प्लास्टआ साइटोप्लाज्माव जिबख्रिनि साइटोप्लाज्माव गोबाव सम जेबो जायालासिनो थादोंमोन बे एक्सपेरिमेन्टनि जे इनिशियेल रिजाल्ट गुदि जि फिथाइ गिबियाव जि फिथाइ मोन्दोंमोन बेयो जोबोर पजिटिभमोन जिउआरिनि जिबख्रिया जाय जिउआरिनि जिबख्रिखौ बेवहाय बाहायदोंमोन बै जिउआरिनि जिबख्रिया टलारेट खालामदोंमोन बै क्ल'र'प्लास्टनि थानायखौ साइटोप्लाज्माव आरो बेयो मोनसे जोबोर गिदिर साक्सेस होननानै आं बुंगोन आरो बेल' नङा मा जादोंमोन बै जिबख्रिनि जि देरनाय लावनाय बिनि जि रेट जि जौखोन्दो हार बियो बांदोंमोन बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन थारैनो क्ल'र'प्लास्टआ एक्सट्रा सर्स अफ एनार्जि एक्सट्रा एनार्जि जगायदों जिबख्रिनो जायनि जाहोनाव एक्सट्रा एनार्जिखौ बायनानै जिबख्रिनि देरनाया आरोबाव बांसिन जादोंमोन बिदिब्ला नोंथांमोना मा साननाय जाय बिगियानगिरि बिथांमोना गोदोनि समनि 1917 निफ्राय जायफोरा नाजाबोदोंमोन बिथांमोना लास्टआव साननानै लादोंमोन मा जे माब्लाबाबो जिउआरि जिबख्रिया क्ल'र'प्लास्टखौ एक्सेप्ट खालामनाय नङा बेबायदि साननानै लादोंमोन आरो बे बाथ्राखौ नंखाय होननानै प्रुभ खालामबाय सोर बिथाङा प्रफेसर बबे इउनिभार्सिटि अफ टकिअ इउनिभार्सिटिनि प्रफेसर बिथाङा बे बाथ्राया जे नंखाय बेखौ प्रुभ खालामनानै होबाय दानिया बाथ्रा जाहैबाय बेयो मा खामानियाव फैगोन बेखौ बाहायनानै जों मा खालामनांगोन मानसिनि देहायाव बेखौ इमप्लेन्ट खालामनायाथ' एसेबां इजि जानाय नङा बेयाव बहुत चेलेन्ज दङ खारन क्ल'र'प्लास्टखौ गोबाव सम जिउआरि जिबख्रियाव फोथांना लाखिनाया इम्पसिबल टाइपनि मोनसे खामानि नाथाय जानो हागौ फिउचाराव बेखिनिखौ जुदि फैबायबा इयुनाव बैखौबो हागोन नाथाय आथिखालाव बेनि बाहायथिया माबायदि जागोन बेनि बाहायथिखौ नोंथांमोना जुदि आइडिया खालामबा बेखौ मिथिनो मोनगोन लेबरेटरियाव जि बेदर बानायोना लेब ग्राउन्ड मिट होनना बुङो बै लेबरेटरियाव बेदर बानायनायाव बै बेदरनि जि देरनाय स्पिडखौ बांहोनो थाखाय मोनसे जोबोर गिदिर जेंना दङ बे जेंनाया जाबाय साप्लाइ अफ अक्सिजेननि साप्लाइया बहुत जेंना होयो खारन नोंथांमोना बयबो मिथिगौ जिबख्रि मोनसेया मा जायो बेदर मोनसे होनबा बेदर जानो गोनांबा मा जागोन नङा होमबा बहुत ओरैहाय जिबख्रि थागोन ना ओरैहाय बहुत जिबख्रि थागोन ओरैहाय बहुत जिबख्रि थागोन बै गेजेराव थानाय जिबख्रिफोरसिम मा जायो अक्सिजेन साप्लाइया बहुत खमै जायो बेनिखायनो मा जायो बै गेजेराव थानाय जिबख्रिफोरनि गावस्रानाया मा जायो स्ल' जायो जायनि जाहोनाव बेदरा जेसेबां स्पिडआव देरनांगौमोन जेसेबां टाइमाव देरनांगौमोन बेसेबां जायाबो जानो हागौ गोलाव समबो लानो हागौ नाथाय बैहाय जुदि अक्सिजेन साप्लाइखौनो जुदि खम खालामनानै होनो हायोबा नङा होमबा अक्सिजेन साप्लाइखौनो जुदि
खम खालामनानै होनो हायोबा आरो गुबुन जिबख्रिफोरा जि नागारनाय CO2 बे नागारनायखौनो इउज खालामनानै जुदि कार्बन डाइ अक्साइड नागारनायखौ जुदि खमायनो हायोबा आरो बै कार्बन डाइ अक्साइडखौ लानानै जुदि दैयाथ' थाखायो आरोबाव जों साइटोप्लाज्मनि बिबांखौ जुदि जोबोर स्पिडआव जुदि बांहोनो हायोबा मा जागोन स' बेवहाय जुदि बै इनसाइडआव थानायाव जुदि क्ल'र'प्लास्टखौ जुदि सोना होयोबा बै क्ल'र'प्लास्टआ मा खालामगोन सोमजिनाय कार्बन डाइ अक्साइडखौ इउज खालामगोन माइटोकन्ड्रियाव सोमजिनाय कार्बन डाइ अक्साइड गेसखौ मा खालामगोन इउज खालामगोन साइटोप्लाज्मआव सोमजिनाय कार्बन डाइ अक्साइड गेसखौ इउज खालामगोन आरो दैयाथ' बेहाय थाखागोन लोगोसे बेवहाय मा जागोन अक्सिजेननि जि बिबां बे अक्सिजेननि बिबाङा बैहाय सहैयाना जेब्ला बेवहाय फट'सिन्थेसिस जागोन कार्बन डाइ अक्साइडखौ लानानै अब्ला बै फट'सिन्थेसिसआव मा सोमजिगोन अक्सिजेन गेस सोमजिगोन आरो बै अक्सिजेन गेसनि थाखायनोथ' जिबख्रिया मा देरनो चान्स मोनगोन लोगोफोर नङा होमबा स' बेहाय मा जागोन कार्बन डाइ अक्साइडआ सोमजिदो फिन इउज जादो फिन अक्सिजेन सोमजिदो फिन इउज जादो फिन कार्बन डाइ अक्साइड इउज जादो बेबायदिनो मा जागोन अक्सिजेन आजावनायाबो खमायलांगोन आरो कार्बन डाइ अक्साइड एंगारनायाबो खमायलांगोन आरो बैबायदि बिथिङाव जोबोर मोजां बै जिबख्रिफोरा खामानि मावगोन आरो बिथांनि टारगेटआ जाबाय बेनो बेबायदि माने लेब ग्रन मिट बेबायदि बानायनायाव साक्सेसफुल जानो हागोन बेबायदि बिथाङा बुंदों आरो बेल' नङा बे फिउचाराव मा जागोन मेडिकेल साइन्सआवबो गोबां हेल्प होनो हायो माखासे बेराम आजारनि बाथ्रायाव बेयो गोबां हेल्प होनो हायो जेरै जुदि हार्टनि बेराम जायोबा अक्सिजेन साप्लाइनि खोथा फैगोन बा बेबायदि माखासे बबेबा पार्टसा गाज्रि जायोबा बा सासे मानसिनि जुदि अक्सिजेननि जोबोर आंखाल जायोबा जुदि बै क्ल'र'प्लास्टखौ जिबख्रियाव जुदि इमप्लेन्ट खालामनो हायोबा बै ओनसोलाव जायखिनि ओनसोलाव अक्सिजेननि अभाब जादों मा खालामनो हागोन अक्सिजेननि आंखालखौ सुफुंनो हागोन बा अक्सिजेन गैयाबाबो बै पार्टसा गाज्रि जानाय नङा बेनि हेल्पनि थाखाय खारन बेहाय मा खालामगोन क्ल'र'प्लास्टखौ इमप्लेन्ट खालामनायनि उनाव मा खालामगोन बेवहाय एलईडी लाइट दोननानै एलईडी लाइटनि लाइटखौ सोरांखौ इउज खालामनानै फट'सिन्थेसिस जागोन बेबायदि खालामनो हागोन बिथांमोननि बुंनाय बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो साइन्सआ मावनो हायै मा दं लाइफांनि देहायाव थानाय बबेबा पार्टसखौ लाबोनानै जोंनि देहायाव इमप्लेन्ट खालामनो हायोबा जोंनि देहानि कालाराबो फिउचाराव ग्रीनबो जानो हागौ लोगोफोर आरो जोंनि देहायाबो साननि सोरांखौ सोबनानै आरो जाय कार्बन डाइ अक्साइडखौ जोङो नागारो बै कार्बन डाइ अक्साइडखौ फिन बाहायनानै जोंनि देहाखौ आरोबाव स्ट्रंसो खालामबावनो हागोन नोंथांमोना मा सानो मा फिउचार बेबायदि जागोन मेन चेलेन्जआ जाहैबाय मा लाइफ स्पेन अफ क्ल'र'प्लास्ट बै क्ल'र'प्लास्टखौ जिउआरि जिबख्रियाव गोलाव सम जोरहोनायानो जाबाय सबसे गिदिर चेलेन्ज स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय मा बुजिनो मोन्दों बे भिडिअनिफ्राय नोंथांमोना थारैनो बेखौ बुजिदों जानांगौ जे साइन्सआ माबायदि गोमोथाव मावो फिउचाराव जोंनि जिउआरिफोरनि कालाराबो लाइफांनि बादि ग्रीन जागोन नामा बिदिब्ला मा फिउचाराव जों लाइफां बादिनो कार्बन डाइ अक्साइडखौ हां लागोन बा कार्बन डाइ अक्साइडखौ बाहायगोन आरो साननि सोरांखौ सोबनानै जोंबो फट'सिन्थेसिस खालामसिगोन नामा कमेन्ट लिरनो दाबाव आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना मोनसे प्रडाक्ट आइकन नुगोन बै प्रडाक्ट आइकनाव नोंथांमोना नायनानै नोंथाङा मोजां मोननाय प्रडाक्टखौ नागिर आरो बेवहाय डाइरेक्ट नोंथांमोना जुदि क्लिक खालामबा बै प्रडाक्टआव जुदि नोंथांमोना थुयोबा थारै नोंथांमोना फ्लिपकार्ट गुबुन बेबायदि मार्केटिं वेबसाइटसिम बा एप्लिकेशनसिम सहैखागोन आरो नोंथांनि गोसोबायदि मुवा बेसादखौ बायनो हागोन नोंथाङा गुगोलाव थांनानै बा एप्लिकेशन थांनानै बेबायदि नागिरलायनो गोनांथि गैया नोंथांनि जुदि पसन्दनि बेवहाय प्रडाक्ट नुदोबा थारैनो नोंथाङा बायनो हागोन नो प्रब्लेम